Jesus. जोहोलाव जोहोलाव खालि जोहोलावल' ने रंजादे बुहुमाव अरायनि गावखौ सानानै सिखोला सिखोला रंजादे बुहुमाव अरायनि गावखौ सानानै महर मुस्रि मोजां नोंहा गोबां गोहो दङ दायो महर मुस्रि मोजां नोंहा गोबां गोहो दङ दायो नाथाय गनाय नङानो नाथाय गनाय नङानो जिसु फैगोन जेब्ला समाव बिखा सवाय Let us seek the fire of the Holy Spirit. Panjabini गेजेराव मोनसे गाहिरा जादों नोंथांमोना इउटिउबाव थांनो हागोन बे जाबाय अंकुर बरला यां आंनिफ्रायबो 2 बोसोर गोजाय बियो अंकुर बरला प्रफेट ख्रिस्टियान जानायनि बिफाखौ बुंदों सरदार बिफाखौ बाजी खुशी हिम मसीह के घर में क्यों कितनी जाती तू थी तुसी तो गुरुद्वारा में जाना है बिफा को रायदों पंजाबी तुसी कितनी जाना है तुसी ईसाई के मंदिर में कितनी जा रही है बिफा को रायदों बिफा को बुदों सॉफ्टवेयर इंजीनियर में अंकुर नरला होनना नोंथांमोना बुब्ला फैगोन इउटिउबाव आरो बिनाव बिबायदि खालामनायनि ख्रिस्टानखौ नासिनायनि बिनाव जोबोद जौ लोङोमोन पान्जाबी सेंग्रा जोबोद जौ लोंनायखौ बिनाव मोनसे गाज्रि बेरामे आराम्भ हल এই বেমারটো কত চিকিৎসার ভাল নহয় আৰু পাঞ্জাবীफ्रा ओरैबायदि धोनि ओरैबायदि गोरा पान्जाब स्टेटआव समग्र गामियाव बिल्डिं समग्र गामियाव फेक्टरि गोजा गासैबो बिदेशआव गोजा बेनिखायनो बे बिदेश इंलेन्डआव थांनानै चिकित्सा खालामबाय किन्तु डक्टरा सारेन्डार लानांबाय डक्टरनि चिकित्सायाबो बे सेंग्राखौ फाहामनो हायाखिसै मानोना बे ख्रिस्टियान मानसिखौ रायनायखाय बिफाखौ बुंनायखाय लास्टआव बियो जेब्ला सिन्था जाबाय थैनायनि समान सासे पास्टर इभान्जेलिस्ट सिम्पलखौ लोगो मोननानै बियो खावलायदों आरो बि प्रार्थना खालामदोंमोन प्रार्थना खालामनाय लोगो लोगो बिनि बेमारिया हामदों आरो बियो दिनै जेलेन्डार सिटियाव बिदि गामियाव चर्चआव बिनि चर्चआव 80,000 मानसि फैयो 80,000 बिना गिर्जाबो गैया बेबायदि टेन्ट खालामबाय थादों आरो बे दाबो जोबोद अद्भुत बे दारै फैदों बिथांनि दारै गोबांथार मानसि हामदों पान्जाबी सरदारफ्रा जिसु ख्रिस्टखौ नागिरदों मारवारिफ्रा आंजों दिल्लीयाव खामानि मावफादों जैनफ्रा मोनसे चार्च दंसै आरो जोंलाय बहादो दं जों बर'फोर दानिया जों बहा दं that's why जोंबो बिसोरखौ नाहरोबा जोंबो दहाय मोसानायफोरखौ जोङो नुनो मोनदों ना गाज्रि आखल आखुखौ गारनांसिगौ जोङो सोंखारिनायखौ गारनांसिगौ आरो जोङो आशीर्बाद गोनां देश जानांसिगौ होनदों दहाय बिमाफ्रा मोसाफैनाया माबोरै जानो बोरै जानो जोंलाय एकमात्र through the Holy Spirit without the Holy Spirit we cannot achieve any blessing बे जुगा जाबाय पवित्र आत्मानि जुग माब्रै एक चैप्टर 1
Acts chapter number 2, 17 and 18. Chapter, sir, please. Yes, go through. Quick, and I need that way also. Jesus, hallelujah. जोङो नायनो दे. Yes. Be versionजों लोगोसे जोङो 117. Yes, 17 and 18. Come on, please. Joel Bhabadia, Joelनि समाव the prophet, minor prophet in Joelआ बे भबिष्यवाणी होदों 2:28 बेखौनो पत्रसा जेब्ला जिसु ख्रीष्टखौ सोरगोआव लांखांजायासै गावनि शिष्यफ्रा जेब्ला प्रचार होदोंमोन पत्रसा बे बाथ्राखौनो आरोबाव रिपिट खालामदों जों खोनासंनो येसुथु मानोना बियो जोंजों सानजाफानानै बे दाव खालायनायनि प्रेरितनि मोनदोंमोन नङालै सार प्रेरित Acts chapter number 2, 17 and 18 Yes आं माबा 1 दे इसोरा बुंदोङो इसोरा बुंदोङो आरो जोबनाय दिनफोराव जागोन जोबनाय दिनफोराव जागोन आङो आंनि जिउखौ साफ्रोमनोबो लुनानै होगोन से हालेलुया हालेलुया बुंहरदो बे उननि सिलाव जिरायनाया सन्त्रासो जालायबाय थादोंमोन सिलाव जिरायनाय नुबाय हनै हाबाब सन्त्रासो दंलायलायदों गावजों गाव फै Jesus যিশু তোমাৰ সন্মুখত যিশু তোমাৰ সন্মুখত যিশু তোমাৰ সন্মুখত আৰাধনা কৰোঁ Ezekiel jadi Israel bunden Ezekiel Israelफ्रा सुवा खालामबायमोन बिनि देशखौ खालाय खालामबायमोन आरो बिनि थाखायनो इजराइलाव बै इसोरा सायख'दों जिहेशुखौ बुंदों आङो नोंसोरनो गोदान गोसो आरो नोंसोरनो गोदान जिउ होगोन होनना बुंदों अन्थाइनि जिउखौ बोखारनानै गोदान पबित्र गोसो होगोन होनदों आरो दिनै बि इजराइलनि समनि बाथ्रामोन पुराना नियम खिन्थु गोदान रमायाव जोङो नुनो मोनदों जिसु ख्रीष्ट फैनायनि उनाव Acts chapter 2, 17 and 18 आङो जोबनायनि दिनाव नोंसोरनो बयनोबो मानसिफोरनो पबित्र आत्माजों सुफुंगोन से हालेलुया सोरनि आत्माखौ लानो थाखाय बेनिखायनो Acts chapter number 19 सारि पासखौ नायो दे प्रेरितनि 19नि मानो दरखार जों नायो दे जोङो पबित्र आत्माखौ माब्लाबा इगनर खालामो अके जों गोबाव समाव पबित्र आत्माखौ जोङो इगनर खालामो Matthew chapter 12 खौ नायग्रोनि दे Matthew chapter 12 दे Matthewनि 12 अध्यायनि 31, 32, 33 please 31, 32 को जों नायनो दे Matthew 12 31, 32 come on can you read this sir बेनिखायनो आं नोंसोरखौ होनो गासैनि पाप गाज्रि बुंनायफोरहा नागार जानाय दं एवथा क्षमा होजानाय दं जों दहाय बिदों Matthew chapter 6 14 लिरनाय दङ जोङो सासेया सासेनि दायखौ पापखौ क्षमा होयोब्ला बे आंनि दायखौ क्षमा खालामगोन John chapter 20:23 आव बुंदों जोङो सासेखौ पाप क्षमा होयोब्ला इसोरा जोंखौ क्षमा होयो से हालेलुया आरो खिन्थु मोनसे गिदिर थाखमानाय दंबावो जोबोद गिदिर बहुत सारे बड़ी है ये वचन देखिए क्या कहता है Matthew chapter 12 31, 32 yes sir go through अन्थाइ गोथार जिउखौ बासिनायहा अन्थाइ गोथार जिउखौ बासिनायफ्रा खेमा होजानाय नङा आयौ आरो सोरबा मानसिनि बिस्रा हौवानि जेना माबा बाथ्रा बुङोब्ला बे खेमा मोनगोन आयौ नाथाय सोरबा गोथार जिउनि जेना माबाफोर बुङोब्ला बेहा नागार जानाय गैया My God this is a warning for the believers आथिखालनि बिसाखि बिलिभारफोरनि थाखाय वार्निं दिन गोबां मानसिया पबित्र आत्मानि बिरोधै बुङो आं फोथायालै नो माय डियर जेब्ला जों बाइबेलखौ प्रति मथे जोङो जेनेसिस टु रेभेलेशन नायोब्ला खालि आत्मानि खोथा मसेसजों पबित्र आत्मा दङमोन आब्राहामजों दङमोन बेखौ प्रफेट होनदोंमोन इसाहाकजों दङमोन ओके एन्ड देन जोङो जेब्ला नायो जों एलाइसाजों दङमोन एलिसाजों दङमोन जोङो नुनो मोनदों गिडियनजों दङमोन हम देख सकते हैं गिडियन के साथ भी पवित्र आत्मा थे गिडियना बुंदोंमोन गिडियना इस्राएलफ्रा जेब्ला नासयजादों जेब्ला जों न्याय बिजाबखौ फरायो गिडियनखौ इसोरा होनदों हे गिडियन नों थांनानै बिसोर फेलिस्टाइनफोरजों लड़ायनानै फैदो बियो होनदों आंबो फिसा जाथिनि आं बोरै मावनो हानांगौ ओहो नों इसोरखौ बासिनो थाखाय नों लड़ाई खालामनांगोन प्रभु जुदि नोंथारगौब्ला नों आं
आंखौ जुदि लरायाव थांहोनोब्ला आंनो प्रमाण होदो होनदों बियो प्रुफ बिदों प्रमाण बिदों माबायदि प्रमाण नोङो आंजों देरहा होनोब्ला फिलिस्टाइननिफ्राय आंखौ इजराइलजोंहाय लानानै जुदि नोङो लड़ाइखौ मावफैयोब्ला आंनो प्रमाण हो प्रमाणा बेनो प्रभु आङो बोरमा मेन्दानि खोमोनखौ बेरर गुथै बोरमा मेन्दानि उन खोमोनखौ हानानै आङो खुरियाव दोनगोन आरो आं सिथ्लायाव दोनगोन सिथ्लायाव दोननानै नेबाय थागोन जुदि आंजों दङब्ला आरो बे गासै सिथ्लाया गोरान थानांगौ आरो खुरैनि बे बोरमा मेन्दानि खोमोना सिनांगौ बै गोमो सिख्लाया बहायबा नाहरबाय था ओरै खालामदो दे बेखौ हनै ओइ जारौ खुगा हमलायथिदों दासो नुहराखै सानदों दे जिजास खोनासंदो हाबाब सियाराव जिरायनानै जि मिनिलायदों आयै आं बेखौनो शेयारिं खालामनो नागिरदों फैनायनिफ्राय आङो दाबो माइरं गरसेबो गावनि उदैयाव आं सोआखै दिस इज नट अ डायलग ओके आइ एम नट एडभार्टाइजिं मानो आंनि बर'लेण्ड मानसिफोरा आशीर्बाद प्राप्त হয় हालेलुया आं लुकुनाव मोनसे नोंथांनो होबाय थादों लुकुनाव মই লুকন ভিকিনে মই প্ৰচাৰ কৰি আছো কেলে আপোনালোকে সকলোৱে দুখীয়া পৰিয়াল আমাৰ সমাজ মিলাই যে সকলোৱে আশীৰ্বাদ প্ৰাপ্ত কৰে সে হালেলুয়া मानसिफ्रा जौगानांसिगौ आशीर्वादयुक्त जानांसिगौ हाईलि क्वालिफाइड जानांगौ इंजिनियर डक्टर जानांगौ आईएएस आईपीएस जानांगौ टीचारफोर जानांगौ मोजां मण्डली लिडार जानांगौ गोबां बिशप ओंखारनांगौ गोबां रेभारेन्डफोर ओंखारनांगौ बेनिखायनो जोङो बे आत्माखौ नागिरनो फैदों पवित्र आत्माखौ नागिरनो फैदों बिना पवित्र आत्मा we cannot do anything my dear I was a nominal Christian before receiving the Holy Spirit, you know. I have no any idea. I was very innocent. I do not knew about the Holy Spirit. What about the Holy Spirit? I knew that there's a Father, Son, and Holy Spirit. That's all. No demonstration, no manifestation. But while I came to know about the Holy Spirit, जेब्ला आङो गोथौयै स्टाडि खालामासै जेब्ला IOPM Institute of Power Ministry Jesus Christ आङो ट्रेनिं लासै बावासै गोबां अद्भुत खामानिखौ आं नुनो मोनदों जेब्ला एनॉइंटिं अफिसिङा फैयो बे अफिसखौ नुनाय लोगो लोगो सैताना हजि खावनानै खारनांगौ जायो हालेलुया बेनिखायनो बे पवित्र आत्माखौ जायहा बासिगोन बिहा मालाबाबो क्षमा गैया होनना बाइबेलाव बुंखाबाय पवित्र आत्मानि बिषय रावबो मालाबा जेबो मोननाय नङा मोनसे जायगायाव ओरैबायदि जादों हिलिंनि खेत्रआव जोंहा एक्चुअली जोङो कैरिस्मेटिक ओके जीसस कलआ मोनसे कैरिस्मेटिक द नाइन गिफ्ट द हली स्पिरिटखौ डेमनस्ट्रेशन खालामो एस पार आं जेरावबो थाङो जोङो आंकोल डिजिस दिनाकरन फोरोंखानायखाय डक्टर पल दिनाकरन अभिषेक जाना फोरोंनायखाय बे सिस्टेमाव जोङो थाङो ओमफ्राय मोनसे जायगायाव बुंबाय हे बे सत्यनि थावनि प्रार्थना बिनायखौ बे बहाबा नायदों नोङो गोसोआव हमथा नै आं बे सत्यनि बिलांनाय थावखौ आङो फोथाया I cannot believe आं फोथायथारा होनबाय फोथाया जोङो प्रार्थना खालामनानै आङो दिल्लीयाव थांफिनबाय हरसेनि गेजेराव बे हौवाया इभेन्जेलिस्ट मोनजा जाबाय न'निफ्राय दरखङाव ओंखारनाय लोगो लोगो सौदुरनानै खुग्लुबनानै गोग्लैदों बे मानसिया सेन्सलेस जाबाय बे मानसिया सेन्सलेस जाना आंनावहाय कल खालामहरबाय ब्रादार सत्या ओके आं गावखौ ब्रादार होननानै मोजां मोनो दे ओके बिथिंबो माबा थोरै एमटिएच बिदिबो पास्टार दङ I don't need this title okay I'm not working for the title I'm working for the Holy Spirit in Jesus name hallelujah hallelujah आरो जेब्लानोखि दिल्लीयाव थांसै बिसोर फन हरफिनासै फन हरना मा जाखो नै जायहा मानसिया थावखौ बेबहार खालामाखैमोन बियो थाबथा खालामदोंमोन पवित्र आत्माखौ फोथायाखैमोन आरो दरखंनिफ्राय सौदुरनानै खुग्लुबबाय मोखाङा दोलाबजोब्बाय सेन्स गैलिया प्रार्थना खालामहरदों आरो जेब्ला प्रार्थना खालामहरासै प्रार्थना खालामनाय लोगो लोगो क्षमा बिनायनि बाथ्राखौ बुंहरासै नैबे पवित्र आत्मानि बाइकखौ बुंहरासै होमब्ला बे गोलाव हां लायासै आरो दा बियो क्षमा बिनानै प्रसार होबाय थादों खेलायबाय बाइबेल हालेलुया Jesus
बेनिखायनो जोङो पबित्र आत्माया मा बिलाइ बेनिखायनो एक्स चैप्टर नम्बर 19 1 2 जोङो नायनो दे प्रेरितफोरनि पासुनि कर्मनि चैप्टर नम्बर 19 पासुनि कर्मनि एक्स बुङोना पासुनि कर्मखौ मा बुङो 19 नि 2 निफ्राय फरायदो थर्ड हरजाना यस 2 निफ्राय जेता सर प्लीज क्विक सर आई हैव नो टाइम आई हैव लिमिटेड टाइम आं फरायसे उसने कहा क्या तुम विश्वास करते समय पवित्र आत्मा पाया बाइबलावबो दं ने आं मोनथिया नोंथांमोननि बाइबलाव दंना गैया There is a question in my Bible. Adana mic लादो खिनि माइक लानानै फराय खि हलो बन्धु माइक जु दे अरजा दे थांदो फरायना होबाय बिथिंबो बिसोरनि बाइबेलावबो थिगमोन नों बेयाव सोंदों मा सोंदों जेब्ला नोंसोर फोथायदों दे बाप्तिस्मा लादों मोनबाय ना मोनाखै ना बबे कुइसनखौ नायदों से हालेलुया दिनै BLC Church बे केम्पासाव मोनसे ग्रेट कुइसन जोङो बाप्ताइज आं बाप्ताइजनि खोथा बुङा दे डाबल बाप्ताइजनि खोथा बुङा आङो चाइल्ड बाप्ताइज स्प्रिंकल बाप्ताइज व्हाटएवर इट इज दिस इज अलराइट जाबाय थेबाय आंनो ओरैबायदिबो मानसि लोगो दंलाय 7 बार जाबाय बाप्तिस्मायानो बिनाय 7 টাইম বাপ্তাইজ হইছে বন্টি এনেকাও মানুষ আছে মুলুগত কাম করেছিল এই বলে আগতে আরসি লইছে হওয়ানাই বলে আকু লব লাগে বলে কিন্তু ধূপ লব লাগে ও ধূপ লইছে দিছে আগই ধূপ তো হওয়ানাই বলে তারে খাংগ্রাং নাঙ্গো না খাংগ্রাং না লালাই ভাই আর তারে মেম্বারশিপ জানাঙ্গো দিল্লিও বিরাট মেথডিস্ট mainline church বিরাট गिदिर धनी CNI and Methodist is very rich in Delhi area बे मेथडिस्टआव थांलायबाय आरो थोब्लो बावलायबाय 7 बार बाप्तिस्मा माथिलायखो आं बे बाप्तिस्मानि खोथा बुङाखै दे बाप्तिस्मा 1 I believe 1 baptized जों जेब्लानोखि एफिएस चैप्टर 4 खौ फरायदों बे कमप्लिटलि मोनो दे ओके आं बे बुंनो थाङाखै खिन्थु जोंनि जिबनाव आरोबाव मोनसे जोंनि जिबनाव मोननांगौ बे दङ जेब्ला जोङो बाप्ताइज लाबाय दैजों बेवहाय सोंदोङो नोंथांमोना जि फोथायना बाप्ताइज लाबाय नोंथांमोना पवित्र आत्मा मोनबाय नामा आरो बिनि गाहायाव लिरनाय दङ पवित्र आत्मा दंना गैया जों मोनथियानो होनना बुंदों फरायलाय उनाव फरायलाय मा होनदों यस गोथार जिउ दं होननानै जोङो खोनाफेराखैबो सोंजानाय बाइबेलनि खोथासो दे बियो मा बुंदों हिंदीयाव उसने उनसे कहा क्या तुम विश्वास करते समय पवित्र आत्मा पाया उन्होंने उनसे कहा हमने तो पवित्र आत्मा की चर्चा भी नहीं सुनी जोंनि जिबनाव गोबांथार बेबायदि लेखिं जानानै थायो पवित्र आत्मानि लेखिं जानानै थायो जों जेब्ला बाइबेलखौ फरायगोन होमब्लासो जोङो मोनो जोंनि बे पवित्र आत्मानि बाप्ताइजआ बहाय दं that means we have to achieve the Holy Spirit बे जाबाय जेब्लानोखि जन साधु ने सार बर'आव एसे कठिन जायो दे The baptize of John, not the Gospel of John, baptize of John. सानसेयाव दुरुं खालायनाया मा होनो बर'नि आं एसे कठिन जायो दे जन बाप्तिस्मा होग्राया मा खोन्थालांदों मिथिबाय ना Matthew chapter number 3:11 can you read in Matthew chapter number 3:11 yes come on can you read it very quickly sir Matthew chapter number 3:11 नै दानि बाप्ताइजनि खोथा फैनायसै बाइबेलनि बाथ्रा बियो yes गथ'जों जोबथा सारबाय दे yes गोसो सोलायनायनि थाखाय सर खाथियाव खोनायाखै दैजों बाप्तिस्मा बे दैनि बाप्तिस्मा दै जिहुदिफोरखौ जन बाप्तिस्मा गोसो सोलायनायनि थाखाय दैजों बाप्तिस्मा होयो नाथाय आंनि उनाव फैनाय आंनि खुरै बोलोग्रासिन फैथाखौनो दांनो समाया बियो नोंसोरखौ गोथार जिउ आरो अरजों बाप्तिस्मा होयो हालेलुया गोथार जिउ आरो अरजों बाप्तिस्मा होगोन what is the fire The fire is the significance of the presence of God. जेब्ला मोसेसखौ लिंदों अर नुदों बियो खाथियाव थांनो हायाखै मोसेस नोंनि आथिङाव सेन्देला खु बे गोथार जायगा होननानै आरो जेब्ला 40 बोसोर 6 लाखनि अधिक लोगों मिशरनिफ्राय जेब्ला कानानाव लाबोदों अरनि खाम्बा 40 बोसोरसिम बिसोरखौ नुजाना लाबोदों हालेलुया Holy Spirit को जोङो नुनो मोनदों My dear अद्भुत और आरो बेनिखायनो जेब्ला प्रार्थना खालामो एनॉइंटिं मानसिफ्रा प्रार्थना खालामब्ला गरम मोनो आरो माब्लाबा
Singri mentang bayi mungkin ang maya sumbai tadi merabu hit kenyawar. Ang tangla hit ka ang kau dialog mari kita. Ang jebla covid ang kau mencium nare. I was innocent. Jebla Cathedral Redemption Church right near the Rashtrapati Bhavan 38 number gate sen jebla mencet church dong boat trading au. Ang jebla Holy Spirit ni baptize sedang. Amlang kau kena output menden. Ang tanah hai ke ang kelam kau septen. Ang jangkri pahinai thang dah ang kau ko homtana hai ke ang laji deng boy actually ang shy full ang birat laji ko sudai kintu jai pavitra atma phibai jai moncha phibai ang sehera budlai ara ang rau ko sinaya only I recognize the Holy Spirit in Jesus Christ. Say hallelujah. Bini anointing jebla puye significant puye ara bini kena jebla na kije prarthana khambai mansi rang mayar ko senden singri mentang mendengar menakai kesan seriu menggan, current short bagi menggan. This is the presence of the Holy Spirit. That's called the anointing. Hallelujah. Aran saya nengta bimai di tang sampai lah. Nengko Prabhu Yesus sponsor kelambai. Hallelujah. This is a significance of the Holy Spirit. He wants to touch. Bila kita biar kandang, saya angin ulah berikan dia. Pavitra atma ar orjan baptize segan. Sor bila bi baptize segan lah. Kono bishop, kono saitto, kono pastor biko pavitra atma ni baptize na haya. Saitto haya no. Mansi men cannot get the baptize of the Holy Spirit. But there is a one the Bible says. Matthew chapter number 3:33. Can you read it? Matthew chapter number 3:33 there. Sir baptize segan biko lah. Bible is supposed to know. Can you read it, sir? 3:33. Jesus. 333 is not there. 333, sorry. Dili sir. Kiko tetap hai. Boleh sir? 330. Bir समझ जिसवा Yes, go through. bir समझ जिसवा गालिब निफ्राय जर्दानाव जहनजों बाप्तिस्मा होजानो Yes, yes. ओमफ्राय जहना बेखौ रायख्रानानै होनदों नों जोंसो Yes. आंनो बाप्तिस्मा होजानो नंगौ Oh. आरो नोंसो आंनियाव फैदों Yes. Go through, go through, go through. जिसुआ बुंनानै बेखौ होनदों जानो बेखौ जानो होदो मानोना जोङो बेबादिनो धोरोमानिखौ जाफुंहोनो नांगौ Yes. जहना बेखौ जाफुंहोनो होबाय Yes. जिसुआ बाप्तिस्मा होजा मानो Yes. दैनिफ्राय गाखोदों आरो नख्राङा गेवदों Yes. आरो बियो इसोरनि जिउखौ मासे फारेव बादि ओंखारबोनानै Oh my God. फैनाय नुदों Yes. Go through, bro. आरो न'फ्रांनिफ्राय बेबादि फंसे राव ओंखारदों Yes. बेनो आंनि अनजाग्रा बिसा हौवा बेखौनो हामजायो आं Amen. Hallelujah. Hallelujah. Jesus name. Hallelujah. Yeshua. Yeshua. Glory. Jesus. Zero sonane dong gaukho thallalai. Gaukho thallalai. Gaukho thallalai. नोंथांनि मोदोमाव माबायदि बार फैदों नामा नोंथांनि देहायाव माबायदि बार फैदों नामा Jesus name Yeshua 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 Glory of our Father. Gusto ba pwede nga? Thala din. Ang kunabay, tanan nga nang tamara thala din nagilay. Nagil din. Nagil. Can you feel? Can you close your eyes? अन्थाइ थानाय गल ब्लादाराव लानाय बिमाफोरबो दङ ब्रादार मोननिथिं जिबनाव फेलियर जानाय मानसि दङ हौवासाफोरनिथिं गोबां जोहोलावफ्रा गिखाव खारा जानानै थानाय मानसि दङ बे पबित्र आत्मा जोंखौ दिनै स्पर्श खालामनो नागिरदों जोंखौ स्पर्श खालामनो नागिरदों जों गावखौ गुरै खालामनाय बायदि
जों गावखौ गुरै खालामनो. He wants your touch. He wants your touch. जोङो बिखौ नागिरनि प्रभु पवित्र आत्माखौ नागिरनि. जोबनाय दिनाव गासिबो मानसिफोरनि थाखाय गासिबो मानसि हादोरनि थाखाय आंनि आत्माजों सुफुंगोन बियो बुंदों. जोंखौ आत्माजों सुफुंनो नागिरदों. जों खननै बेयाव रिपेन्टेन्सनि थाखाय गसंफैबाय. He wants your touch today. एजिकिएलजों बुंदोंमोन गोसो गुरैया मात्र प्रभु जिसुनि पवित्र आत्मानियाव दङ. जों बोरै थांमोननो पवित्र आत्मा फैगोन होननानै जेब्ला पवित्र आत्मा जोंनाव फैगोन जोङो शक्ति मोनगोन. प्रेरितनि 1नि 8खौ नायदो. जेब्ला पवित्र आत्मा আহিব আমি শক্তি পাম. আমি বুজিবলৈ পাম. बिजनेसाव जोङो साक्सेस जागोन. साखरिफ्राव साक्सेस जागोन. न'खराव अनलायनाय फैगोन. गावनि जिबना सोलायगोन. आरो न'फोरदाननि खोथा दं बेवहाय. न'फोरदाननि खोथा दं बे बाइबेलाव. जहननि 8नि 31-32 बुंदों. तू सत्य को जानो, सत्य तुम्हें स्वतंत्र करेगा. जोंखौ बुंदों. सैथोआ सोर? केवल पवित्र आत्मा. पवित्र आत्मा माब्लाबाबो थगायनो रोङा. बियो जोंखौ हेल्प होनो नागिरो. बेनिखायनो बाइबेला बुंदों जन चैप्टार 14:15-16 बुंदों जुदि नोंसोरो आंखौ अनोब्ला आंनि आज्ञाखौ मानियोब्ला आं आफानाव प्रार्थना खालामगोन नोंसोरनि थाखाय सासे सहायक हरगोन होनदों. सोर सहायक बिलाय? जन चैप्टार 14:15-16-17 सोर सहायक? अराय सम थानो थाखाय सहायक हरगोन. जों ख्रिस्टानफोर गिनो नाङा. नों हारसिं नङा, आं हारसिं नङा. नोंसोरो आंखौ अनोब्ला नोंसोरो आंनि थिननायफोरखौ मानिगोन आरो आङो आफानियाव बिगोन आरो बियो नोंसोरनो गुबुन हेफाजाब होग्राखौ जाबाय नोंगौ जिउखौ होगोन आरो बियो अरायबो नोंसोरजों लोगोआव थागोन. संसारा बिखौ नाजावनो हाया मानोना बियो बिखौ नुवा आरो मिथियाबो. नाथाय नोंसोरो बिखौ मिथिगोन मानोना बियो नोंसोरजों थायो आरो नोंसोरनियाव थागोन. आमेन. हालेलुया. दिनैनिफ्राय थांफागोन. जुदि जों पवित्र आत्माखौ एलाव होयोब्ला जोंनि गोसोखौ खेवनानै होयोब्ला बियो जोंजों थांफानो नागिरबाय थादों. जोंनि न'खराव थांफानो नागिरदों जोंनो बुद्धि होनो थाखाय. बे थांब्ला मा सुननो बिलाय मा जों थिनो मोननो जों बोलो मोनगोन. प्रार्थना खालामनो इच्छा जागोन. मानसिखौ क्षमा होनो इच्छा जागोन. अननो थाखाय इच्छा जागोन. नों जि खामानि मावगोन जेराव माइ गानो हालेवगोन बाव गोबांथार प्रेक्टिस जागोन. नोंनि बाख्रिनि माइया बोसोरसे बोसोरथाम जानो हागोन आरो बे दाउफ्रा प्रस्पेरिटी जागोन. बोरमा मेन्दाफ्रा प्रस्पेरिटी जागोन. मोसौ गाय मासे जुदि सेरसेल' गाइखेर होयोबा सेरथाम गाहाम बेनि आशीर्वाद फैगोन. हालेलुया. Praise the Lord. जोङो बेखौ प्रेक्टिस खालामबाय थादों. जम्मुनिफ्राय लागासिनो त्रिपुरासिम. बे नंखाय नङा. शक्ति फैगोन. बाइबेल फरायनो गोसो जागोन. बाइबेलनि मथे थाबायनो लुबैनाय इच्छा जागोन. पवित्र आत्मा. मानो एसेबां पवित्र आत्मानि बाइबेलावलाय प्रतिज्ञा लानाय दङ? जेब्ला पवित्र आत्मा फैगोन शक्ति मोनगोन. शक्ति मोननानै जोङो प्रसार खालामबायनो इच्छा जागोन. मानसिनो खोन्थानो इच्छा जागोन. दिल्लीयाव अट' ड्राइभारबो आंजों रक्षा जाया. अट' ड्राइभाराव थांब्लाबो भाइजी प्रकाशित बाइक प्रकाश खालामना होयो. 1 करिन्थियान चैप्टार 12:7 आदो लिरनाय दं. जायहा पवित्र आत्माजों सुफुंजागोन बिनो बे वरदानखौ होयो. नय गिफ्ट होयो. नय वरदान दं प्रभु जिसुनि पवित्र आत्मानियाव. सोर नागिरो दालाय नय वरदान? जोङो बे वरदानखौ नागिरना मालाय अनाय जोङो नागिरबाय थादों. सोरबा थाबिस नागिरदों. सोरबा गणनायाव थांदों. सोरबा थगायदों. सोरबा मिनिस्टाराव थांदों. अमासि जानानै फैफिननांदों. जेबो मोनाखै. My Jesus is not like that. My Holy Spirit is not like that. He wants, he assured. बियो प्रतिज्ञा लादों बियो होगोन. जोंनि न'खरखौ जोङो फोरोंनाब्ला जों उन्नति लाब्ला जों पवित्र आत्माखौ नागिरथारनांगोन. जोङो माबायदि बिलाय? He's a man, he's a व्यक्ति. बिनो चरित्र ओरैबायदि जों मानसिनि इमोसन थायो. इन्टेलिजेन्ट मानसिफ्रा ओके विल थायो इच्छा. पवित्र आत्मानि विल थायो इच्छा. इन्टेलिजेन्ट आरो बियो ओके आरो बे जेब्ला जोंखौ इन्टेलेक्ट खालामो. जायफ्रा फरायनायाव फेल जादों बे पास जाबाय थागोन. जायहा साख्रि मोनाखै बियो साख्रि मोनगोन. से हालेलुया. जायफ्रा हाबा जायाखै बे हाबा जागोन. The Bible says. आरो बिनिफ्राय मा मोनगोन? गालातिया चैप्टार 5:22 लिरनाय दङ. गालातिया चैप्टार 5:22 22आवहाय 9था वरदानल' नङा. 9था वरदान मोननायनि सिगां जोंनावहाय 9था फल फैगोन. 9था फिथाइ जों नुनो मोनगोन. बेनो जाबाय आं इंलिसाव बुंनायसै लाभ, जय,
peace, happiness, kindness, goodness, gentleness, faithfulness, self-control. जेब्ला बिनि फिथाइया थागोन थाइजौ बिफांखौ बा गय बिफांखौ जेब्ला बिनि बेगर गुथिखौ गायगोन जोङो होमब्लासो रज'यो नङा होमबा सार बिशप सार बिथाइखौ गायथारनांगोन आरो थैनानैसो रज'गोन आरो ख्रिस्टियानफोरनियाव ख्रिस्टियान बिसाखिफोरनियाव पबित्र आत्मानि फल फिथाइया थाथारनांगोन नयथा बरदाननि नय फल जेब्ला थाबाय जोंनियाव न'खराव माब्लाबाबो झगड़ा जानाय नङा माब्लाबाबो झगड़ा जानाय नङा जोंनो सेल्फ कन्ट्रल पावार फैगोन से हालेलुया जुदि जौ लोंनो नागारनो हायाखैब्ला आदामोन फंबायमोन नागारनो हागोन जेब्ला पबित्र आत्मा जोंनाव फैगोन ताश खेलने को नागरना खाया किबला मानसी जनाने नागरना खाया ताश जुआ को छोड़ नहीं सकते लेकिन जब पवित्र आत्मा आएंगे हमारे जीवन में वो शक्ति आएगा भी शक्ति को कंट्रोल खालामगोन it will turn to the Lord Jesus Christ clap hand my dear बनाय बहाय दङ गोबांथार जोहोलावफ्रा मा मावगोन मा मागोन মই কি কৰিম কি নকৰিম बिजनेसआव फेलियर हुआ बहुत মানুহ মই দেখিছো ইয়াত in the realm of the spirit जेब्ला जों आत्मायाव थाङो realm of the spirit जेब्ला थाङो सिंनि गासै थाखोमानाय बाथ्राफोरखौ जों रेभेलेसन खालामो 1 Corinthians chapter 12:7-8 आव लिरनाय दङ जोङो प्रकाश खालामगोन बयनोबो प्रकाश खालामो बेनिखायनो बेयाव आं जोहोलावफोरखौ नुदों नोंथाङा गोबां थाखा थगाय जानायबो मानसि दं बेवहाय गोबां थाखा थगाय जादों हिन्जावजों धोखा होजानाय मानसिबो दं दै I don't to expose my dear कब तक ऐसे चलेंगे कब तक जेब्ला पवित्र आत्मानि फिथाइया जोंनियाव थागोन जोंखौ गियानि खालामगोन मण्डलीफ्राव गामिफ्राव जोंनि डायसिसफ्राव जों प्रस्पेरिटी सफलताखौ नुगोन बेनिखायनो जहन चैप्टार 10:16 आव बुंदों जायफ्रा आंनि गग्रानि नङा बेबायदि मानसिफोरबो दंबावो बिसोरखौबो आंनि गग्रायाव थिसननांगौ दङ बेनिखायनो जों पवित्र आत्माजों जों लुखांजानांगोन हालेलुया जेब्ला बे नय बरदाननि नय फला थाबाय होमब्ला जोंनावहाय मोनसे नय बरदाना जोंनावहाय मेनिफेस्टेसन जागोन नोंथाङा जेखौ दांनानै प्रार्थना खालामगोन बे हामगोन बे सिगनिफिकेन्टखौ नुगोन नोंथां हालेलुया बे नङा बे सैतान नङा this is because of the Holy Spirit whomever you lay your hand she and she will get killed instantly then I have seen in the Delhi जुदि नङामोनब्ला दिल्लीयाव बुजानानै हरसासिगौ आङो मिथ्या मोनब्ला अगर झूठ होते दिल्ली में मुझे कभी मार के भगा देते लेकिन मार नहीं सकते हमें हमारे सामने आ नहीं सकते खड़े हो नहीं सकते जितने भी हो वो उसमें जब आते हैं तरतराने लगता है उसको मध्यम मावखुब जोंनाङो जेब्ला एनॉइंटिंग नोंथांनि खाथियाव फैगोन हालेलुया बे पवित्र आत्मा नौ वरदान मा बिलाइ नौ वरदानालाय the gift of wisdom बुद्धि the gift of knowledge the gift of faith healing miracle doing prophecy discerning spirit speaking of many tongues interpretation of tongue no वरदान hallelujah Jesus Jesus